खुलुमबाय बिटिआरआव रायजो जानाय साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफोरनि खाथियाव दिनै आं मोनसे राजखान्थियारि आयदा लानानै फैदों जाहाथे नोंथांमोना जोबजासिम खोनासङो। बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ बिटिआरआव रायजो जानाय साफ्रोमबो बर' आइ आफा रायजो राजाफोरजों लोगोसे बिटिआरनि मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा सोलायनाय नांगौ होननानै परिबर्तन नांगौ होननानै हाग्रामा महिलारि बिथांनि सोबख'नाय गादबनाय नासयनाय मुगैनाय थगायनाय आरो हिंसा बेनिफ्राय बारग'नो थाखाय गोबां रायजो राजाफ्रा बिटिआर इलेक्शनाव प्रमद बर' बिथांखौ देरहासार खालामदों। एसेम्बलि इलेक्शनाव प्रमद बर' बिथांखौ रायजो राजाफ्रा सापर्ट खालामदों, हाग्रामाखौ फेजेनदों। बाय इलेक्शनाव प्रमद बर' बिथांखौ देरहासार खालामदों। थांनाय 2024 सननि एमपि इलेक्शनाव प्रमद बर'नि दैदेननाय सोरखारखौ रायजो राजाफ्रा सापर्ट खालामनानै देरहासार खालामदों। दिनै हाग्रामा महिलारिया बारे बारे जेनफ्लेबाय थानायनि थाखाय बिथांनि खर'आ गाज्रि जाना दं नामा? जायनि थाखाय बिपिएफनि सानैसो नेताफ्रा ससियेल मिडियायावहाय गोदाव सोराव उबुल तुबुल बखिगासिनो दङ। गोबां बर' गामिफ्राव हाबलुंनानै गिदिर गिदिर मेल मिटिं लिंब्लुंनानै बर' रायजो राजा आइ आफामोनखौ गोरोन्थि बुजिहोनो नागिरदों नामा? आरो बिथांमोननि खर'आ गाज्रि जानायनि थाखाय बेबायदि गोदाव सोराव बखिलाबायदों नामा? बेयो कुइसन जानानै फैदों। आथिखालाव बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बिटिआरआवहाय गोबां जौगालु हाबा मावगासिनो दङ। बर' हारिखौ दाफुंनो थाखाय गोबां मिशन लानानै हाबा मावगासिनो दङ। आरो बर'फोरजों लोगोसे बिटिआरआव रायजो जानाय गासै 26टा जाति जनगोष्ठीफोरखौबो जौगाहोनो थाखाय बिथांमोनखौ लिंथुमनानै गुवारै सावरायलायदों, जेंनाखौ फोजोबनो नाजादों आरो बिथांमोनखौ रांखान्थियाव जौगाहोनो थाखाय बिथांमोननि थाखाय आलादा आलादायै कमिउनिटि डेभेलपमेन्ट फान्ड तैयार खालामदों आरो बिथांमोनखौ जौगाहोनो थाखाय कमिउनिटि भिजन डकुमेन्ट्स तैयार खालामदों। बिदिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिआव रायजो जानाय बे 26टा जाति जनगोष्ठीनि थाखाय मानो खामानि मावनो हायासै? जायखौ प्रमद बर'आ मावगासिनो दङ। दिनै प्रमद बर' बिथाङा बिटिआरआव सान्थिनि गेजेरजों जौगाहोनो नाजागासिनो दङ। बिटिआरआव जेब्ला प्रमद बर' सारा बिटिआर सोरखारखौ दैदेनदों सान्थिनि बारहावा सोलिगासिनो दङ। अब्ला थांनाय 15 बोसोर समावहाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सोरखारा मानो हिंसायाव लोब्बा दंमोन? जायनि थाखाय क'क्राझार बायदि जायगायाव बड'लेण्ड टिभि निउसनि बिगोमा बड'सा नार्जारी, आमार अखमनि रिपर्टार जगदीश शइकिया, एबिएमसुनि आफादगिरि लाफिकुल इस्लामखौ मानो दिनावनो गावथारामोन? आरो नोंथांमोननि सान्थिया बेनोमोन नामा? जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17टा बोसोराव बिटिसिआव रायजो जानाय गासै हारि माहारिनि थाखाय सान्थिनि थाखाय हाबा मावदोंमोनब्ला दिनै बिथांनि सासननि समाव बिथांनि खुंथाय थानाय समाव मानो 2008 आरो 2012 सनाव मानो हारियारि दाङाबाजि जायामोन? मानो न' सावलायनाय जायामोन? जुदि बिपिएफनि आमोलाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिआव थानाय बर'जों लोगोसे 26टा जाति जनगोष्ठीनि थाखाय जुदि खौसे हाबा मावदोंमोनब्ला बै समाव मानो गुबुनारिफोरा दुखु मोननानै खुद्रिनानै बर'फोरखौ मुगैनानै बर'फोरनिफ्राय गावस्रानानै मानो बर' संगठन जोनोम होआमोन? मानो बर' पलिटिक्स हान्जा जोनोम होआमोन? दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि सावरायनांगौआ बेखिनियानो आरो उनावहाय लोगो मोनगोन। गोजोन्थों।